सोमावसारनाया गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि दिनै जोङो गामि गामि बेरायनानै नुदों गावनि गथ'खौ मोजां फरायसालियाव फरायहोनो हायै गोबां बिमा बिफाफोर दङ मोजां स्कुल कलेजाव फरायहोनो हायै गोबां बिमा बिफाफोर दङ दिनै जोंनि बिनानावफ्रा फंबायफ्रा लेखा फरायनो हायैनि गुजरात हारियानाव थांना बान्दा जाहैदों सोरबा नायदों ने हेलो मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बे गोदान भिडिअ मानि सायाव नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सारा मोनसे बाथ्रा बुंदों जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा बा बर' लाइमोनफ्रा दिनै गावनि न'खरखौ गारनानै गोजान जायगायाव खामानि मावहैनायफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों रोखा रोखा खोनानो मोनगोन रोखा रोखा मिन्थिनो मोनगोन। जोंहा मानाव गेदेर बिटिआर बा बिटिसिनि चिफ जोंहा प्रमद बर' सारनि बिबुंथिखौ जेब्लानाखि प्रमद बर' सारा आन्दलन खालामदोंमोन बर' हारिनि थाखाय आरो बर' जाथिनि थाखाय बे समाव बिथाङा मा बाथ्रा बुंदोंमोन नैबे बाथ्राया बे भिडिअनि गेजेरजों बेरखांदों। रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै प्रमद बर' सारा मोनसे बाथ्रा बुंदों जे जोंनि बर' लाइमोन बा बोराइफ्रा दिनै न'खर संसार जानानैबो दिनै गावनि न'खर बिसि बिसाफोरखौ गारनानै गोजान जायगायाव खामानि मावहैनायफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आंनि टपिकखौ गोबाव खालामाजासे जोंहा मानाव गेदेर बिटिआर बा बिटिसिनि चिफ जोंहा प्रमद बर' सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना नायनानै लाग्रो। सोमावसारनाया गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि दिनै जोङो गामि गामि बेरायनानै नुदों गावनि गथ'खौ मोजां फरायसालियाव फरायहोनो हायै गोबां बिमा बिफाफोर दङ मोजां स्कुल कलेजाव फरायहोनो हायै गोबां बिमा बिफाफोर दङ दिनै जोंनि बिनानावफ्रा फंबायफ्रा लेखा फरायनो हायैनि गुजरात हारियानाव थांना बान्दा जाहैदों सोरबा नायदों ने दिनै गोसो जानानै मोजां गस्ला गांसे बायनानै गाननो हाया सुइटार गस्ला गांसे बायनानै गाननो हाया गोसो जानानै मोजां ओंखाम बोथिसे जानो हाया गोसो जानानै न' गंसे लुनानै लानो हाया गोसो जानानै नांथारगौ समावबो गावनि बिमा बिफाखौ लोमजाबा मोजां हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामनो हायै रोजा रोजा बर' फिसाफोर दङ जों बिसोरनि थाखायसो सोमावसारदों आरो मानगोनां रायजोफोर सोमावसारनायनि जारिमिनाव नोंथांमोना नाय धोनि मानसिफ्रा गोजौ थाखोनि मानसिफ्रा सोमावसारनायाव फैया आरो बिथांमोननि सोमावसारनाया मालाबाबो साक्सेस जाया सोमावसारनाया। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो मोनथिखाबाय आरो बुजिखाबाय जोंहा मानाव गेदेर बिटिआर बा बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मा बुंदोंमोन गोजानाव खामानि मावहैनायफोरनि थाखाय खामानि मावगोन आरो बिथांमोननि थाखायनो दिनै जोंनि इउपिपिएल सरकारा खामानि मावगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो माखासे जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा जायफोर गोजौ लेभेलाव दङ जायफोरा धोनिफोर बिथांमोना जोंनि बर'नि आन्दलनाव बिथांमोना नुजाथिफैया होननानै बिथाङा फंसे बाथ्रा बुंदोंमोन। थारैनो बे बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो लोगोसे दायो प्रमद बर' साराबो सासे धोनि लेभेलाव मोनहैबाय आरो बिटिआर बिटिसिनि चिफ मोनहैबाय नाथाय बिथाङा दायो बै बुंनाय बाथ्रा बायदियै बिथाङा दायो खामानि मावगासिनो नामा नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे नोंथांमोना थारैनो खोनानानै बुजिजोबखाबाय दिनै मानाव गेदेर बिटिआर बा बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा बेसेबां गोग्गाथाव आरो बेसेबां गनायजाथाव जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो प्रमद बर' सारनि इउपिपिएल सरकार सोलिनाया बा सलायलांनाया जोंनि बर' जाथिनि थाखाय जौगानाय फैदोंना फैयाखै नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो आंनि बायदियै दिनै इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय जोंहा मानाव गेदेर एनडिबिनि गायसनगिरि देरनाब्ला रन्जन दैमारि सारा दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौमोन लोगोसे फारसेथिं जेसेबांनि एनडिबिफोर दं जोबथेसालियाव बिथांमोना उदां जानांगौमोन लोगोसे एनडिबिफोरनि केसा उइद्र' जानांगौमोन। फारसेथिं जोंहा इउपिपिएल सरकार फैनानैबो दिनै एनएलएफबिनि बाथा सारा दिनै जोबथेसालियाव जोबजाहैनानै दं नाथाय इउपिपिएल सरकार थासेयावबो मानो जोबजाहैखो गोरोन्थि मावदों जानो हागौ एनएलएफबिनि बाथा सारा नाथाय जाथिनि थाखायसो खामानि मावदोंमोन जाथिनि थाखायसो नांदोंमोन बिनि थाखायसो बिथाङा सरकारनि बायदि बिथाङा गोरोन्थि खामानि मावजानाय नुहुरदों। अब्ला नाथाय इउपिपिएल सरकार फैसेयावबो बिटिआर एग्रिमेन्ट जासेयावबो दिनै मानो एनएलएफबिया जोबथेसालियाव जोबजाहैखो अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो बुजिजोबखाबाय नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।